जाबायहाय फिसा थेलेबलेबैबाबो जाब्बा जुब्बा बानायना दोनबाय आं जानजायासो साबायहाय गनायावनो आबै नाराखौ आरो होबावनि नांला आबौ नांला जाबाय हाला आङो जानजि सानजि साजोब्बाय मेंबाय आं फिसाथार जाबाय दस' मालायफोरनिया गिदिर जार आंनो गिदिर नांबावगौमोन नाराखौ होबावनि एसे नाङाहाय आबौ हाला आङो नांला जाबाय जोंहानो फिसाथार आये आबौ सना जायोहाय फिसाबाबो जायो आबौ अरहांनो थाखायसो नांगौ बेखौ मानो होनबा मालायफोरनिया गिदिर जोंहानो बेलागुरा मानो फिसाथार आयु नुवाखै बेसेबा गिदिरानो माथो नुदों नुवाखै आंनिख्रुइबो गोजौखा गिदिरानो आरो बिबो नङा नोंनिख्रुइ गोजौ नङा नंगौयो नोंनिख्रुइ गोजौ आंनो न'निख्रुइबो गोजौसो नांगौ न'निख्रुइबो गोजौ आं हायाना आबौ लुद्रुगिगि आबैयानो हायो नामा नुवाखै आंखौ एसेबां लुद्रुगिगि मानसिया हायो आरो एफा गोजौ मालाय हौवा मानसिफोरासो हायो फैगोन बोसोराव खालायगोन दे बाबाया मोजां जाबोला दिनै एबार नै फिसाजोंनो जागोन दे फिसायानो जागोन बेलागुरा गिदिरबाबो फिसाबाबो समानसो आबौ जेबो नङा अरा बांद्राय जोंगोन आरो गिदिरा आरो फिसाया फिसायै जोंगोन थेवबो जों अरखौल'सो हांनांगौ बेमार आजारा हामथों होननानै बेनो जायो फिसाबाबो जायो देलै दे आंखौ थगायबाय थायो दे गाबोन फुङावनो सिखारनानै जोंहा बेखौ सावनोसै मिथिबाय दा अन गुन्दै देनो थांसै सम गैला थौदो इसोर अन गुन्दैखौ आरो माब्ला देखांबावगोन बेखिनिखौ मावनो हाब्लासो आंहा सान्थि मोनसिगोन जानला मोनला सिमां नुबाय थाग्रा जादों आं मानो बेफोरखौ नुबाय थाग्रा जादोंथाय बेफोरबायदि सिमां आगोल नुथारामोन माथो आङो ओमफ्राय दाना सिमांफोरखौनो गाज्रि नुग्रा जादों उन्दुनोनो सान्थि मोना आङो सिमांनि थाखायनो उन्दुबानो बेफोरबायदि गाज्रि सिमांखौल' नुयो आं मानोबा ना बांद्राय सानबाय थानायखायसो बेफोरबायदि जादों साननायावनो सिमांफोरखौ नुलाबायसिनो माथो मेम साहब मुझे कुछ मिला है क्या मेम साहब मुझे कुछ मिला है अभी क्या शांति मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है क्या मिला है ये देखो मेम साहब मोबाइल मिला है मेरे को क्या मोबाइल कहाँ मिला है देखो मेम साहब ये मिला है अरे हाँ कहाँ पे मिला है मोबाइल वो मेम साहब साहब की अलमारी से मिला है क्या साहब की अलमारी से आज ही मिला है मतलब कब का मोबाइल है ये तुम्हें पहले नहीं मिला था मतलब तुमने जब पहले साफ सफाई किया था तब नहीं मिला था नहीं मेम साहब वो मैंने इतनी अच्छी तरह से देखा भी नहीं ध्यान नहीं दिया लेकिन राधा का मोबाइल तो तुम्हारे सांप का मोबाइल तो एक्सीडेंट के साथ ही टूट गया था ओह मतलब ये चोरी छुपे का काम है मतलब राधा इस मोबाइल से छुप के उस चुड़ैल के साथ बात करती थी उसकी दूसरी पत्नी के साथ पता नहीं मेम साहब क्या है ये लो मेम साहब दो तो मैं देखूं क्या मोबाइल है ओह ये तो स्क्रीन टच मोबाइल ही है राधा ने मुझसे इतना बड़ा धोखा किया मोबाइल भी मतलब चोरी छुपे इस मोबाइल से बात करती थी वो उसकी चाली उस टाइम के साथ हाँ मेम साहब शायद चाहिए वाह ये मोबाइल मिला अब इस मोबाइल पे मुझे बहुत सारे नंबर मिल सकता है इस मोबाइल से चाहिए भगवान जो भी करता है अच्छे के लिए करता है शांति तुम देखो तो मोबाइल ऑफ है क्या हाँ मेम साहब मोबाइल तो ऑफ है हाँ मोबाइल तो ऑफ हो गई इतने दिन जो ऐसे ही पड़ा है मैं भी क्या पागलों जैसे बात करती हूँ दो तो जरा शांति जाओ तो तुम बॉक्सी को बुला के लेके आओ मुझे तो गुस्सा आ रहा है अपने किस्मत पे जाओ जल्दी से जाओ बॉक्सी को बुला के लेके आओ हाँ मैम सब जाती है हाँ सिरि बे मबाइलजों रायज्लायखोमा मेथाइ मोन रादाया आंखौ बेबायदि थगायनायखायनोथ' बेबायदि फोथायखेबस खालायनायखायनोथ' साला दिनै बेबायदि जादों खोमा बेबायदि जादों होननो गोसो गैया थेवबो दुखुजोंनो आङो रागाजोंनो मा होननो मा मोन जायो आंखौ बेबायदि खालायनायखायनोथ' गावआ दिनै बेबायदि खमायाव गोग्लैना थादों साला हौवाबो राग जोङो आङो आलादा मबाइल लाबावोमोन बियो आं मोनथिया जासे बेनिफ्राय सिरि रायज्लायबाय थायोमोन बियो सुदेमजों दा जायखियानो जाया मानो मबाइलखौथ' इसोरा मोनहोबाय बेयावथ' मायबा नङा मायबा मोनसे मोनखागोन आङो सोरनिबाबाबो नाम्बार मायबा नङा मायबा मोनसेथ' मोनखाथारगोन आङो दाथ' बे मबाइला सुइच अफ जाना दङ
आरोथ' लक सक थागोन बेखौ बक्सिखौ फैनानै बक्सिखौ लांनो होनो आं अबावबा माबा सेन्टारफोराव खुलिनानै लाबोथों पासवार्ड दंबाबो नुदों सुदेम नों आंखौ सिखोमानाया आंनि जिउखौ सिखोबायदि लाना खारनाया नुदों मबाइलखौ मोनहोदों आंनि इसोरा नै थांगासिनो आंबो लासैनो नेनानै था सुदेम नोंनि खाल सुनाया फैगासिनो नोंसोर दासो दिन थांनो नागिरदों औहाय खामानिफोरानो जोबा थोस्लाबानो दासो फैदों जोंहा आयु मोनालाय लांबाय माथो मोनाबालाय देनो मोनानो अन गुन्दैखौ मानो मोनाखै सोर बुंनाय बेफोर बाथ्राखौलाय मोनो आरो मोनाबाबो देगोनहाय आङो गुन्दैयाबोलाय माथो जोंहाना माइरंआनो हामा जाजोबगोन फुङावनो सोमना दोननाय खामानि थासोनायनि नोंस्रालाय दासो सानै मानि खामानि मावग्रा मानसि दं माथो बिहामजो बिखुनजो दासो फैयो नारा हाहैदोंमोन मादै बेनिखायनो गोबाव जाबाय जोंहा फिथा जालाय लांबाय नोंसार दासो देनो थांनो नागिरदों थां जायोहाय जोंहा गोबावैबाबो मोनजाबानो जागोन नोंसालाय बिबायदिनोखा जोंहाजोंबा जाथाराहाय आंजोंबा जाथारा बेबायदि आरो दिंखियावसो देगोन मेचिनाव देबानो जायो बेसे टेनसन गैया दसेनो जाखायो जेबो खस्थ' गैया जोंफोरबायदि मानसियालाय अबाव मेचिनाव देहैनोसै दिंखि दङ उराल दङ बेफोरावनो देलाबायनानै जानोसै फैसा गैयिनि फैसा सोर मेचिनाव थांनानै बेफोरखौ देलाबायनोसै आथिं आखाइ थानायावनोलाय आंजोंबा जाथाराहाय देनो हायाहाय आं बेफोरबायदि खस्थ'नो माथो मेचिनाव देनाया मोजां जायानो फिथायानो जानो नागिरानो नोंसाना मोजां जादों जायो मानो जायाखै आरो मिक्सार ग्राइन्डारावबो होदों आरो हुगुमाखौलाय रुवाथिया देबाय र' नोंसाजोंलाय अबावहानो मालाय थाखा गोनां मानसि माइरंआलाय मा माइरं माथो परिमल बायदिसो नुदों आयु थावगोन बे परिमला जायोहाय बासन्ति जोंहालाय मा परिमलबाबो जायो मागोनि मुङाव फिथा खावख्लबसे मोनजाबानो जाबाय जोंहा आयु परिमलजोंनो फिथा जानोसै मोनामसै माथो आयु जोंहाजोंबा जायाहाय जोंहा जोसासो संदों नोंसा मालाय न'आवनो मावखायोना मादै मोजां आरो बेनिखायनो गोथाव मोनजायो जोसानि मोदोमलायनाय होनलाय औ जोसाया गोथाव जायो आं परिमलखौ जानो हायाहाय आरो जोंहा जाया रावबो मोनामो होननानै परिमलनि फिथाखौ जाया आरो माइरंखौबोसो जाखाया जोंहा खोब माखोबा दुगानो नोंसोरबायदि मानसिजोंलाय जोंखौलाय मा अबाव हाबावनो जोंहा परिमलबाबो मोनामनायबाबो जागोन आरो ओइ आब' गावदां आब' गाबोन थां जोंहानाव साहा लोंनो जोसानि फिथाजों मोदोमलायनाय गुदुं सावना होगोन दे आङो औ दे जागोन दे होमबालाय थांसै आंहा बे सासे हिन्जावाबो खुगायानो थेव सिरि थानो रोङा दुगानायानो जोबा मादैया बेबायदिनो सिगां बुंना लायाबा सान्थिखौनो मोना बेबो दुगा मारिमार मानसिया औहाय माबा रागासो जोंलायलाङो बेखौबो जेराव मेरावनो लोगो मोनबाय थायो जानला मानला बुंबाय थायो बुंखाग्रा नालाय बुंग्राफोरा बेबायदिनो आयै बुंनो मोनाबा सान्थि मोना औ बेबायदिनोथ' फैदो जोंहासो गोबाव जाबाय सालिजों रायज्लायनानै दाबा दिंखिखौबा बाहागो मोनगोन ना मोना सोरबा देबाय थादों बायदि मोन्दों उरालावनो देनायबाबो जागौमोन खोमा थौनाय नायना फैग्रोनोसै दिंखियाबो बारा गैयाना गामियावबो बाहागो मोनाबालाय उरालावनो देफायनांसिगोन आरो उफाय गैया मामोन रितु आंखौ लिंहरनायमोन नामा बक्सि नोंनिफ्राय हेल्प नांगौ जादोंमोन आंनो एसे प्लिज आंखौ हेल्प खालायनाय मा हेल्पलाय प्लिज बुंलायदों दे खालायगोन दे आङो मा हेल्प नांगौ नोंनो नैबे मबाइलखौ चेक खालायनांगौमोन मबाइल सोरनि मबाइल चेक खालायनांगौ सोरनि मबाइल बेलाय रादायनि मा रादायनि मबाइलखौलाय बे माबायदि मोनखौ जोंफोर माथो बै खालिनो सेफायदोंमोन मबाइलखौबो खोनादोंना खोनायाखै बक्सि नोङो औ खोनादों नैबे मबाइलखौ अन खालायनांगौ खालायनानै जुदि पासवार्ड मारिनाय दङ पासवार्डखौ खुलिनानै चेक खालायनांगौ बे मबाइलखौ नांगौ आंनो औ मा दं मा गैया गासैखौबो दिहुनजोब बेयाव थानाय नाम्बार माबा माबि जा दङ गासैखौबो डिटेल्सखौ आंनो नांजोबगौ नों बेखौ लानानै थां एसे फैसा मोननायबा हामगौमोन बेखौथ' लांगोन र' नोंलाय मानो टेनसन लादों आं माबा लांगोन र' बेखौ गासैखौबो पासवार्ड खुलिनानै गासैबो डिटेल्स होजोबगोन आं नोंनो खालि बे चेम्बाराव थांब्ला कम्पिउटारनि माबायाव थांबा बिराद फैसा लायोलै बिसोरो बे पासवार्ड खुलिनाय माबानायफोरा फैसा नांगोन आरो टेनसन लादों नामा फैसा नांगौ आं हरगोन ना जेसेबां नांगौ हरगोन खालि बे मबाइलनि पासवार्डखौ मोजाङै खुलिनो हो आरो नाम्बारफोरखौ मोजाङै डिटेल्सफोरखौ लाजोब मोजाङै जागोन हर टेनसन लानाङा हरदो दानो लाना फैगोन आं जाबानो फै जेरावबो थाथ' खालायनाङा मबाइलनि पासवार्डखौ खुलिनो हाब्लानो माब्रै न'सिम फै दे जेरावबो थांनाङा जागोन नै आं थांबायबो फैबायबो
हरदो फैसाया थांसै आङो र' सिखारनोसै एसे रांबाय आबौ दे सिखारदो आं सिखारखाबाय फैदो आबौ फैदो माबोरै आंहा दै गुदुं फुदुंखाबाय दुगैनोसै नुयो मानसिफोरा मालाय माबाजोब्बाय सावजोब्बायानो बमा बेरसोबाय औवाफोरा फैदो जोंहाबो सावहैनोसै सिखारबाय थौदो फै मालाय आइया दुगैखांबायानो बाबायाबो दुगैबाय नोंसिनि बाबाखौबो एसे थुखैबाय दै गुदुंजोंनो बाबायाबो अर सायगोन आरो नोंसा बाबाखौबो अर सायनो लांगोन एसे बेमार आजारफोरा हामगोन खोमा फैदो माबोरै अरफोरा नांदोहाय मानो नाङाखै नांगोन जेराव सिदोंना नांबाय हनै नांबायानो माथो दे आबौ आखाइफोरा हांदो थां अराव एसे हांना लाय थां बेमार आजारफोरा हामोनो मालाय गरम हां गुदुंब्लाबो हांना ला मोजाङै हे इसोर भगबान बेमार आजारफोरखौ फाहामना होदे र' नोंसा बाबाखौबो हांना होनि एसे तापफोरखौ होनि मोदोमफोराव हामदे आफा गसाइ इसोर बेमारफोरा हामांना फिसाना थाब थाबनो